Rosan UPPL long live. UPPL zindabad. UPPL zindabad. Pramod Bora long live. Pramod Bora long live. Rakesh Pramod zindabad. Rakesh Pramod zindabad. Korea. Tuh. Korea. UPPL long live. Long live. UPPL long live. Long live. Udalguri constituency UPPL हानजानि बाइक रेलि गोबां बाइक थांबाय सिगाङाव आरो गोबां दंबावो नै जोंहा बिथाङाबो मैखोमै बरिया जोंनिया प्राइमारिना हगारनो होखालै खोनाबाय Korea. Sini आरो गोबां लामानिफ्राय जयेन जागोन जोंहा बाइक रेलियाव UPPL हानजाखौ नोंथांमोना दुरबल होननानै साननाङा मानो होनना बुङोब्ला दायो ओरैबायदि एक्टिभ जाबाय UPPL हानजाया